फुटबल खेलनाय लासे फुटबल नायलांबाय नोंथांमोना फुटबल मेच दं आरोना दिनै बेखौनो नायनो थांनायसै नायलांबाय थाबासो नलेज जागोन आरोखि उनाव फुटबल होनबा जों बयबो इन्टारेस्ट मोनखायो आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो थांबाय थानोसै बिराद सान्दुं गोसा गोलैगासिनो बारे दा बुंसै आरो देन्जार सान्दुङा गाबोन साहा बिलाइ खागौमोन आरोना जोंहा बेखौनो नायनो फैदों गैथारा बिजौआनो नै बिलाइआनो गैथारा आरोना खानांसिगोन उपाय गैया बिलाइ ओंखारनायखौ नेबाय थाजाया आरोना मा खालामनो बेखौनो नायफैग्रोदों आरोना सिगां बिलाइ खाजागोन ना खाजायाना थ' खाजागोन टेनसन गैया ओरैबादि गोसा सान्दुङा नै दा बुंखा बापरे गोल बियो गोल गोल जब बियो जी पहले ए तेरिका ओरिया ला बेंगना 그제야 wah nih Ronaldo aja Ronaldo 9 sekarang nguling mana milih udah gede labdeng hah Ronaldo 9 ke kan ngumun agak buh karena karena ya gol kalau gol segera bile hey coba stay gol berapa Ini karena ya. Lade. Shot lade jambar. Bola mahawa maya. Kalian naik besar offside. Shot lah pokoknya. Gol. Ayah. Sudah? Ayo. Karena manjai matu. Junu buka matu. Wow. Rengah, lagi bagus. Bagi bagus rengah.
ग्रोब आखायाव होदो हेडिं होदो बलफोरखौनो फार्स्ट टाइम लायाखैना बल लांफाय Bas, gol. Direct हाबफ्राबाय सिलै ओइला हाबमारबाय जा बारलांबायसो साथिं गल हमबायसो माथो Pura. मोजां हो चान्स दंबावो मार यार पराय मार Cara kiper fournian coba deh sampai pilih bro gilin warung nara dah wah boria ke bemle Potom jubbai bol खेलाया नै थांजोबबाय थांसै आंहाबो नै दिनै पुर्निमा दं पुर्निमा अखाफोरा पुरा फुल जादों आरोना नै मोनाबायानो गासिमोन फुलाला नुजोबबाय मबाइल आंनिया नै न'आव थांबाय थानोसै बल खेला नायनो फैबाय आरो इसेबां इन्टारेस्टिं नङामोन आरोना खेलाया भिडिअखौ गोलाव खालामला गासिमोन दोनथ'नोसै आरोना गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना जोङो बाय गासिमोन